फैदों क'क्राझारनिफ्राय। आं माने प्रग्रामाव गैयामोन, दा दिनै प्रग्राम दं लाखिदों होननानै खोनानानै आं फैदों। आरो ओरैनोबो माने परिबेसखौ नायनो फैनायनि थाखाय आंहा गोसो दङमोन। बे हिसाबै माने दिनै प्रग्राम लाखिनानै दोनदों। आं फैनायखाय मोननैसो गामि हाबनानै आं दा थांगोन। आरो ओरैनो आं खोनानो मोन्दों जे बिपिएफनि प्रति सुबुंफोरनि साननाया बिराद पजिटिभाव दङ। खारन देर बोसोर हमनानै रायजो राजाया गोबां आसा खालामदोंमोन। हाग्रामाया माबायदि जाख्ल'दों, प्रमद बर'आ जाख्ल'दों जाख्ल'वाखै, गासिबो दा रिजायनानै नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ रायजो राजानि थाखाय सिन्था खालामालासिनो गावनि बेक्ति सार्थखौ बांसिन गुरुत्थ' होदों। माने बेखौ नुदों रायजो राजाया। दिनै जों जोंनि खोथाखौ मा होनो, साधारन पाब्लिकआनो दा जोबोद माने दुखु जारलायाव गोग्लैनानै दङ। बिथांमोनखौ जेबायदि थगाय थसि खालामनानै गोबां आसा खालामना आसा होदोंमोन, बे मोनसेबो दिनै फलियाखै। घरे घरे साख्रि होगोन होननानै बुंदों। साख्रियाथ' दाख्लै 26,000 साख्रि होलांबाय आसाम सरकारा, थेवबाबो बेवहाय माने जोंनि बिटिसिनिफ्राय रावबो गैया। थारमाने बिटिसिया दाबो साख्रि होगोननि खुनु माबायानो गैया, सिस्टेमखौनो दाबो खालामाखै। आरो साख्रि होनो हानाय केपासिटियानो दा माने बिटिसि सरकारनि आखायाव गैया, गासिबो आसाम सरकारनि आखायावसो थांजोब्बाय। बेखौ दा रायजो राजाया नुनो मोन्दों। होमबा माबोरै घरे घरे बिसोरो माने लेखा गोरों सोरबा सेंग्रा सिख्लाफोर दङबा बिसोरनो साख्रि होगोन होननानै थगाय थसि खालामनानै बिसोरो इलेकसनखौ गेलेबाय। दा थगायजानाय सुबुंफ्रा मोनथिनो मोनबाय जे माने हाग्रामा महिलारि बायदि सुबुं अनफावरि लिडार जोंनि गेजेराव गैया। गथिखे बे बिथांखौनो आरोबाव फैफिनजानो लुबैदों। बे हिसाबै बे कख्लाबारिनि केन्डिडेट, जोंनि केन्डिडेटआ देरहागोन होननानै आं दा भरसा खालामनानै दं। जुदि थगाय थसि खालामनानै भटखौ खावाबा जों देरहाखागोन। आरो बे अबस्थायाव जों दा नुनो मोनदों। जाजाबावोसो बासिनानै, खिन्थु गावस्राथ' रोदोमखायाखैनो। बिसिनि गायनाया आबादानो खिलिखायाखिसै, माखौ मोनजाबावनो रायजो राजायालाय। जोंना जेनेबा प्रमद बर'नि माने सोरबा लिडारा एम्फौ जानायानो होनदों। एम्फौ जानायखौबो जों आइजोफ्रा बासि बासि सङा होमबा, संनानै जायो। सोर होनदों एम्फौ जानाय होननानै? होनदों गावहानो एम्फौ दैजाबाय खोमा मेलेमा, गावनि मेलेमा एम्फौआ दैनायखायसो बियो जोंनि आबादफ्राव माने एम्फौ दैनाय होननानै बुंदों। बिपिएफनि आबादा एम्फौ दैनाय, दैफेराखै। एम्फौआ दैदोंब्ला एथ' सुन्दर लामा जाबाय दिनै, एथ' दालां जाबाय। हा बे 15 बोसोराव, 17 बोसोर नङा ने, मोननै बोसोरनैयाव सिस्टेमखौसो बानायबाय थादों। 15 बोसोरखौसो सासन खालामनाय जादों। बे 15 बोसोराव बेसेबां लामा बानायदों नोंथांमोना गावसोरनो नुदोंना। एथ' सुन्दर बिटिसि एरियानि सिङाव थानाय लामाफ्रा गोदो एसेबो गैथारामोन, बिराद खर' सालायलायोमोन। बाक्सायाव फैनांगौ होननानै बुङोबा बरपेटासो होनोमोन ना गोदो, बरपेटा डिस्ट्रिक्ट, बागमारा। बागमारायाव आं खयबार फैदों। हा आसाम पुलिसा जिनाहारि खालामफैदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्राद्धनि दिनाव, स्राद्धखालि बिनि बेयो बरपेटा डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्राद्धआव थांनायावनो माने पुलिस आर्मिफ्रा फैनानै बागमारा गामियाव जिनाहारि खालामफैदों रिनामोनखौ। आलु गेसावा रोदोमफिननो रोङाना, रोदोमफिननो रोङोसो, गायोब्ला बे खिलिनोनो रोङा। अबस्थाया गाज्रिखाय बिसोरो पाब्लिकफोरनि सिन्थाखौ, थिंकिंखौ बोरै बिसोरो मजुद खालामनानै लाखिनो बेखौ साननानै थगाय थसि बाथ्राखौ बुङो बिसोरो। खिन्थु जोंना लिडारा थगायनो रोङा, सादा सिदा बिसोरा प्लेन माने सिन्थाजों बिथाङा बाथ्राखौ बुङो। आरो सैथो खोथानि बादै जेबो बाथ्रा बुङा बियो। नाङा बाहायनो नाङा, बिथांमोना साबधान जानानै थाथों। रायजो राजा नुखाबाय बिसोर आलु गेसाव होननानै बुङो मा जानो? आलु गेसाव होननानै बुङोब्लाबो रायजो राजायानो नुखानानै दंना बिसोर बेक्तिगत भाबै माबायदि प्रपार्टि खालामदों खम समनि बिथोराव। खम समनि भितोराव प्रपार्टि खालामदों, बेफोरखौथ' रायजो राजा नुगासिनो दंना। आरो पार्सेन्टेज जानाया आखल गैयै, सिमा बारनाय, माने माबा स्किम बिनो थाङोबा पार्सेन्टेज सेंसनानो जायाखै, पार्सेन्टेज रायलायग्रोयो। पार्सेन्टेज बिजाग्राया आंनाव थाङो, मारुवारियानो जा सोरबा हारसायानो जा, गासिबो बर'फ्रा आंनाव थांनानै बुंहैयो। बेफोर मा आखल बेलाय? हाग्रामा महिलारिया बिदि 20%, 30% पार्सेन्टेजनि खोथाखौनो बुंनाङाखै। दिनै बिथांमोना सासनाव सियाराव जबायबो पार्सेन्टेजनिसो बाजार खुलिदों बिटिसिआव। दा बाजार, पार्सेन्टेजनि बाजार, स्किम बिक्रि खालामनायनि बाजार, बेबायदि सोलिगासिनो दं। दिनै सारा बर' हारि खस्थ' खालामनांगोन। रायजो राजाया जि गोरोन्थि सानदोंमोन, बिथांमोननि थगाय थसि बुंनाय बाथ्राफोरखौ नंथारगौ सानदोंमोन, बेखौ जोंहा माने फुगारफिननानै होनांगोन, स्पस्त' खालामनानै होनांगोन जे होमब्लाना जोंनि बिपिएफआ आरोबाव फैफिनगोन आरो। दिनै इन्दि थगायनायनि प्रथम एकर्ड खालिनो थगायनायनि एक नम्बर फ्रड हिसाबै माने नुनो मोनबाय रायजो राजाया। जाथाया जाहैबाय आसामाव जोंनि बिटिसिआव सान्थि लाबोनायनि सुक्ति होननानै बुंदों। सान्थि लाबोनायनि सुक्ति होनोब्ला बै जे जोंना बिदा फंबाय माखासेफ्रा उदां बड'लेण्ड सृष्टि खालामनायनि थाखाय बिथांमोना हाग्रा बंग्रा थांनानै आन्दलन खालामदोंमोन हाथियार लानानै, बिथांमोनखौ अभारग्राउन्डआव लानानै फैनायनि बाथ्रामोन, होमब्लासोना सान्थि सुक्ति जागोन। खिन्थु सान्थि सुक्ति होननानै बिथांमोनखौ माने थगायनानै जाम्बा बानायनानै दोनदों। बिसोरनि एकर्ड लिरनाय खुनु लाइन मोनसेबो बिसोर नुनो मोनाखै, जायनि थाखाय बिसोरो दिनै माने आफस'स खालामगासिनो दं। सुक्तिखौ खालामनानै आफस'स खालामगासिनो दङ। दा सानसे बिसोर गावसोर धैर्य हमनानै थानो, निस्सय माने बिसोरो आरोबाव सिगांनि लामाखौनो लाफिननायनि माने लाफिननो थाखाय माने थांखि लानो हागौ। बे हिसाबै माने सिगांनि जे सुक्ति, बे थगायनायनि सुक्तिसो। जोबनायाव रायजो राजाखौ खुलुमसननानै खावलायहरगोन जे नोंथांमोना बै इउपिपिएलनि नंखाय बाखाय थगाय थसि खालामनानै रायजो राजाखौ माने खैफोदाव खोख्लैनो थांखि लानानै जे बाथ्राफोर बुङो, बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना फोथायनो नाङा। नंथारगौ आसल नेताखौ नोंथांमोना, लिडारखौ नोंथांमोना सायख'नानै ला, जाय लिडारा रायजो राजानि खामानि मावनानै गावखौनो माने रायजोनि थाखाय हगारसारनानै होदों, बेबायदि लिडारखौ नोंथांमोना सायख'नानै लादो। जे जाबाय जोब्बाय, सिगांनि जे गोरोन्थि मावलांबाय, बे गोरोन्थिनिफ्राय नोंथांमोना फैफिनदो आरो सिगांनि बायदि आरोबाव जाहाथे जौगानायनि जौगाथायनि खामानिखौ जोंनि बिटिसि सरकारा गोदान फैफिनोब्ला मावनायनि खाबुखौ मोनो, बिनि थाखाय नोंथांमोना जोंनो खाबुखौ होदो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेयार पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एपिएससि, डिफेन्स, रेलवे, टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय इन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261339101536360। 7002026133, 9101536360।